एकर्ड खालामनायनि उनाव मानो हायाखिसै बख'नो जों बेखौ खालि रोखा जे दिहुननो गोसो गैया नङाब्ला बेखौ दिहुननो हायि खुनु खोथा गैया दिनै सोरखारा होनाय जिखिनि सर्त कन्डिशन बेखौहाय एनडिएफबिआ मावफुंजोब्बाय जे नोंथांमोना नुब्लाबो नुवाब्लाबो बेखौ बारगेन खालामनो हाला सहि होनांगौ सहि होबाय बेनि उनावहाय हाथियार गथायनांगौ हाथियार गथायबाय आफाद सिफायनांगौ आफाद सिफायबाय केम्प सिफायनांगौ केम्प सिफायबाय गासैबो कन्डिशनखौ सर्तखौ एनडिएफबिआ मानिजोब्बाय फालिजोब्बाय किन्तु सोरखारा गावसोरनि कन्डिशनखौ फालियाखिसै जेब्ला राजखान्थियारि भाबे मोनसे समस्याया समाधान जायो राजखान्थि भाबे गासैखौबो नायनांगोन बेखौ दिनै साधारन क्रिमिनेल बादि नायनानै बिसोरहा केस दङ मा दङ होनब्ला जानाय ना बेफोरखौ मिन्थिखानानैनो सोरखारा सावरायदों हाथियार लानानै जेब्ला ओंखारगोन हाथियार लायाब्लाबो आन्दोलन खालामोब्ला मालाबा मानसि थैनाय मानाय बेफोर जाखायो आनखि डेम'क्रेटिक मुभमेन्टआवबो मानसि थैयो आरो बिसोरनियाथ' आलादा खोथा बेखौ मिन्थिखानानैनो मानि थाखाय खालामाखिसै मानि थाखाय बिटिआर एकर्डनि क्ल'जआव बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनाय दफाखौ लाखियालासिनो मानो दैखांखो जि दफाखौ एनडिएफबिआ साबमिट खालामनाय चार्टार अफ डिमान्डनि 19 नाम्बाराव दङमोन बेखौ बोरै उथायखो इन्टारलकिटरजों जेब्ला फाइनेल जाहैबायमोन बे दंमोन माब्रै उथायखो थ' जों नुयो जे बे फार्स्ट ट्रेक होनाय बेनि उनाव इन्टारिम बेल होनानै दिहुननानै लांनाय बेनि उनावहाय एनडिएफबिफोरखौहाय एसे आन्दोआव दोननानै मेम'रेन्डामखौ बानायनाय मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्ट जेराव साइन होगोन बेखौ बानायनाय बेफोर गासैबो प्रि प्लानखा जाहाथे एनडिएफबिखौ साप्रेस खालामनानै दोननो हायो सोरखौ सोरबाया जाहाथे गोजौआव थांनो हायो आरो बेयावहाय गोजौनि दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मोनसे सिमां दिनै जोंनि सोरबा सोरबा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि सिमांखौ जाफुंहोनो मोनसे सिमां मोनसे राहा लामा बेबादिहाय गासैबो खालामबाय अब्ला हारिनि थाखाय सोर सानगोन गुबुनाथ' सानखाया जोंनि दैदेनगिरिफ्रा सानाब्ला गुबुना बोरै सानगोन जों गासैखौबो नुदों क्लियार दिनै रायजोनि सिगाङाव बै समाव सोर चिफ मिनिस्टारमोन बिनि उनाव सोर चिफ मिनिस्टार जानो लुबैनाय आसामनि बिथाङा जोंनि बिटिसिआव जाय दैदेनगिरि जाय चिफ दंमोन बिथाङा थाब्ला सापर्ट मोनगोन ना मोना बेफोरखौ नायखाजोबनानै थाराथारि जोंनि बिटिसिनि इलेक्शना मार्च मासाव जागोनखाय जानुवारियाव जिखुनु प्रकारै लुबैहोनानै फाव फान्दायनानैहाय एग्रिमेन्ट खालामनानै जिखुनु प्रकारै जोंनि बिटिसिआव खर' सोनाय बेनिफ्राय जोंनि जि मोननाय बेखौ सिलिंखार खालामनाय आरो बेबादि जि हास्थायनाय गुबुनारिनि बेयाव जोंनिया आखाइ होबाय बेयाव गाब्रनानै लानानै दिनै जों गावजों गाव हाद्रि सारलायलायबाय थादों दिनै गावजों गाव जोङो असन्तुष्ट मानि थाखाय आं नङा सोरबाया बुङा खिन्थु रायजोआनो बे खोथाखौ बुंगासिनो सानफ्रोमबो जों ससियेल मिडियायाव नुयो मानो सन्तुष्ट मोनाखै खारन बर'आ जि लुबैदोंमोन बे जाफुङाखै दिनै पलिटिकेल सल्युशन जायोब्ला पलिटिकेल क्रिमिनेल्सफ्रा पलिटिकेल प्रिजनार्सफ्रा जेलनिफ्राय गजोबनो नांगौमोन आरो बेनो एक नम्बर सर्त जानांगौमोन एनडिएफबिजों जेब्ला सुक्ति जायो खिन्थु थाङै थुङै जों नुबाय जे एनडिएफबिआ माने नाम्बार वानाव थायासै नाम्बार वानाव थाहैबाय गुबुन संगठना लिड लाहोबाय सोरखौबा आरो बेखौ खालामदों गोजौनिफ्राय डिजाइन मथे खालामदों बे फास्ट ट्रेक होनायनिफ्राय लानानै एकर्ड इलेक्शन बेबादिहाय जोंनि 6 शेड्युलनि पावार कार्टेल एभरिथिं वाज डिजाइन वेल डिजाइन प्रि प्लेन खालामखानानै बानायनाय खिन्थु जोंनि मानसिया हमदां हायासै जोंनि मानसिया स्टाडि खालामा जोंनि मानसिया गोथौहै साना जायनि थाखाय दिनै गाब्रनानै सिखांफिननायनि लामा जों नुहुराखै दिनै पिस एकर्ड जानानै जायखौ होनहरदों जे विदाउट रन्जन दैमारि देयर कैनट बी एन एग्रीमेंट बिदि बुंहरलायनायनि उनाव दिनै जाय गैयाब्ला पिस एकर्ड जायालायनो दिनै बेखौनो आरो जुदि सोनानै दोनफिनबाय थायोब्ला मा जागोन एटलिस्ट जों रेहाय नागिराखै खालास नागिराखैमोन जों सानदोंमोन एटलिस्ट दिनै लवार कर्टआ जुदि सोरखौबा फासि होयोब्ला हाई कर्टआव थाङोब्ला बेखौ लाइफ होनानै दोनो फासिनिफ्राय रेहाय होनानै लाइफ साजा होयो थैजासिम साजा थ' बेबायदिहाय लाइफ होदोंब्ला अन्तत 12, 14, 10
15 बेफोरबायदि बोसोरसिम जों बोख्लायगोन सानदोंमोन साजाखौ साजायाथ' मोनखाबाय साजा मोनालासिनोथ' खालास जानायानो जाया दिनै गोबाङा बेयाव थानाया 12 बोसोर 13 बोसोर सोलिगासिनो दङ साजा लागासिनो साजा गैयालासिनोथ' रावबो खालास मोनखायामोन बे ओरैबायदि मोजां सुबिदामोन जोंनि बिटिसि सरकारनि थाखाय स्टेट सरकारनि थाखाय सेन्ट्रेल सरकारनि थाखाय जे जों हाई कर्टआव एपिल खालामदोंमोन अब्ला बे हाई कर्टनि एपिल खालामनायाव सुबिदा लानानैहाय साजा होनायबो जागोन आरो ओंखारनाय दिहुननो हानायबो जागोन आरो पिस एकर्डखौबो अनार होनाय जागोन बेबादि बिसोरनो मोनसे बोसोर हमना होनानै सोरखौबा 10 बोसोर सोरखौबा 12 बोसोर सोरखौबा 14 बोसोर हमना होनानै केसखौ फोजोबना दोननो हायोमोन आरो बेखौनो बयबो हास्थायदोंमोन आरो बेनो जानांगौमोन खारन पलिटिकेलि एकर्ड जादों